खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ रायजोआव गोबां समफोरावनो हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायाव लोब्बा दं आरो बिटिसि सोरखारा गोबाव बोसोर सिगांनो भारत सोरखारनो एनअसि हरनानै दोनदों थामहिनबा मोनद' हारिनो एसटि होनायाव लोब्बा दं होननानै बाथ्रा बुंबाय थानायनि सायाव बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा खुगा बेखेवदों। थारैनो हाग्रामा महिलारिया एसटिखौ हमारगोन ना? बेसेबां सैथो बेनि सायावनो निरन्जन ब्रह्मआ खुगा बेखेवदों। मख'नो गोनां बाथ्रा दि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गुवाहाटीनि सनापुराव फैगौ 10 नभेम्बर खालाराव सिसि ट'आनि हेंथा सोमावसारनायाव गासै आसामनिनो मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिफोरनि माहारियारि आफादफोरखौ मैखोमै बाहागो लानो खावलायहरदों बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिथाङा बाथ्रा बुंबावनाय बायदिब्ला बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मोनद' हारिनो एसटि होनायाव एनअसि हरनाय एबा मदद होनाया राजखान्थिनि सानस्रिजों बुंदों जानांगौ। बिथाङा सिङाव बे खामानिखौ मावनाय नङा होननानै जों मिजिंथिदों आरो मोनद' हारिनो एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै सिसि ट'आ एबा ट्राइबेल संघनि हेंथा सोमावसारनायाव बिथाङा हेफाजाब होगोन एबा जोंनि खाथियाव गसंफानानै हेफाजाब होगोन होननानैबो मिजिंथिदों। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा महिलारिया बुंदों जों बिपिएफ राजखान्थि दोलोआ सुबिदाबादि हान्जा आं हेलिकप्टारनि भाराखौ होजोब्बाय। इउपिपिएल पार्टिया एनडिएआव थायोना थाया बुंनांगौ गैया। जुदि इउपिपिएलखौ बिजेपिआ लायो जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बिटिसिआव इउपिपिएल आरो बिपिएफ पार्टिया आलादा आलादा। फैगौ 18 नभेम्बर खालाराव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि बाहागो लानायजों जुबिन गार्गनि न्यायखौ नागिरनानै मायाबिनि रातिर बुकुट मेथाइखौ खनगोन। बेफोर बाथ्राखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों। बे समाव रायजोनि एलपि आरो इउपि फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एलपि आरो इउपि फोरोंगिरिफोरनि थिसननाय 5550 फोरोंगिरिफोरनि मासिनि फिथाइखौ फोसावबाय। जायफोर बिथांमोना आनजादखौ होदोंमोन बिथांमोना अनलाइननि गेजेरजों गाव गावनि फोरोंगिरि मासिनि फिथाइखौ नायनो हासिगोन आरो एलपि आरो इउपि फोरोंगिरिनि साख्रिनि थाखाय उथ्रिसारनाय बिजाथिफोरा 9 नभेम्बर खालाराव खानापारायाव थामहिनबा गाबोन थिसनथाइ बिलाइखौ मोननो हागोन होनना रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ थांनाय सानखालि गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायदों। आसामनि कुन्दुलिमारिनि उमा छेत्रीया जारिमिन सोरजिदों। बिथांजोआ क्रिकेट बुहुम कापआव गेलेनो हानाय सा सानजानि गिबिसिन गेलेगिरि आइजो। उमा छेत्रीया भारतनि आइजो हान्जानि सोद्रोमाफोरनि गेजेराव सासेमोन जाय गोख्रों बादायारि अस्ट्रेलियाखौ फेजेननानै बुहुम कापखौ देरहानो हादोंमोन। गासै हादोरा आइजो क्रिकेट बुहुम कापआव देरहासारनो हानाय जोहोलाव गेलेगिरिफोरखौ साबायखर बावदों आरो हामलायथि बावहरदों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ हादोरगिरि भवनाव आइसिसि बुहुम काप देरहासारनाय हान्जाखौ गोसो गोरबोजों मान बावदों आरो बरायदोंमोन। बेबायदिनो उमा छेत्रीखौ आसामाव सफैनाय लोगो लोगो बिथांजोखौ गोबां बिथांखौ अनसायगिरि आरो नखरनि सुबुंफ्रा बरायनानै लानायखौ नुनो मोन्दों आरो गोबां आफादनिफ्रायबो थांनानै बिथांखौ मान बावदों। जनायाव दुथांफोरा थैनाय मैदेरनि हाथाइखौ दानख'नानै लांदों। जनाइनि बगरिगुरि फोथारनि गुदु हाग्रा गेजेराव मासे गोथै हाग्रानि मैदेरखौ नुनो मोन्दों। जायगानि सुबुंफ्रा थैनाय मैदेरखौ नुनायनि उनाव जनाइ हाग्रा बिफान आरो पुलिसनो खौरां हरो आरो उनाव जाथाय जायगायाव थांनानै थैनाय मैदेरनि गोथै सह'खौ बोखांनो हायो। पुलिस बिफाना जनाइ हाग्रा बिफाना फोरमायदों दि थैनाय मैदेरा 15 बोसोरनि आरो दुथां सुबुंफ्रा थैनाय मैदेरनि हाथाइ थाइनैखौ दानख'नानै लानानै थांदों। बे समावनो जनाइ हाग्रा सावस्रि बिफाननि मोनसे हान्जाया जाथायथिलियाव थैनाय मैदेरखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो जागायदों। दासिम मैदेरनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो सेम्पल बुथुमनाय आरो फरेनसिक आनजाद खालामनायनि उनावसो जाथायनि गासैबो फोरमायथिया सोराङाव फैगोन होनना मिथिहोदों। लंकानि जनापुकुरियाव दीपांकर दास मुंनि सासे सुबुङा 10,000 भल्टनि मोब्लिबनि तारजों बोगथाबजानानै जिउ गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला माइ दाननो थाखाय फोथाराव थांनाय समावनो मोब्लिबजों बोगथाबजायो।
दिपांकरखौ थाबैनो जनापुकुरिनि जिल्ला सिभिल हस्पिटालाव लानानै थांनाय जादोंमोन आरो उनाव हजायाव बिथांखौ दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय दिपांकरनि न'आ आमपुकुरियाव। बे समावनो जायगानि सुबुंफोरा जाथिथिलियाव थानाय मोब्लिब बिफाननि सासे मावथिखौ हमनानै लाङो। उनाव शंकरदेव नगर पुलिस आरो जिल्लानि उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस, जिल्ला पुलिस उपाधीक्षक आरो जिल्लानि उफ्रा कमिशनार बिथांमोना जाथिथिलियाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफ्रा सिगांबो फोथारनि गेजेरजों खारनाय हाइ भल्टेज तारखौ लानानै लंका मोब्लिब बिफाननो गांसे आर'जलाइ गथायदोंमोन, नाथाय मोब्लिब बिफाननि मावथिफोरा बिसोरनि जेंनानि फारसे गोसो होआखैमोन होनना रायजोनि सुबुंफ्रा अजद दिखांदों। मैया कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम रंहां बिथांनि हांख्रायहरनाय बादियै दिपु नोगोरनि तारालांसनि काजी रंहांपी नब्लाङाव कार्बि आंलं जिल्लानि मोनफ्रोमबो बर' मोखां आफादनि बिबानगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जर'खा हाजोआरि जिल्लायाव गोलाव बोसोरनिफ्राय रायजो जानानै थाबोनाय थागिबि बर'फोरनि गोबां जेंना आरो जौगाथाय बिथांखिफोरखौ लानानै सावरायो। मख'नो गोनांदि मैयानि मेहेरगोनां सावरायनाय आयदायाव कार्बि आंलं बर' आफादनि जानानै गाहायै मानगोनां बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसेश्वर बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि, जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म बिथांमोना गोबाव समनि बर'फोरनि दाबि हाजोआरि मर्यादाखौ मावफुंना होनाय सायाव हाबा मावनांगौ होननानै गोख्रों रावजों खावलायो आरो बे आयदानि सायाव गोबाव सम सावरायनायनि गेजेरजों मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा मावफुंना होनायनि गोसो जानायखौ फोरमायो। बे आयदाखौ सावरायखांनायनि उनाव बर' ओनसोलाव बायदि जौगाथाय बिथांखिफोरखौ मावफुंनांगौनि बागैबो खावलायो आरो बिथाङा जेसेबां हायो मावफुंनायनिबो खोथा होयो। मैयानि बे मेहेरगोनां सावरायनायाव बाहागो लायो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जिल्लानि गासै बर' आफादफोरनि बिबानगिरि, कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि लांहिन बियाबनि मावफुं सोद्रोमा बिलि महन काक्लारि, बारग' मावफुं सोद्रोमा शरद बर', मेलेमजिबि बिसेश्वर बसुमतारी, मेलेमजिबि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि, मेलेमजिबि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अरबिन उजिर, दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि तानेश्वर गयारि, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बिबानगिरि थामहिनबा मानगोनां आफादगिरि मदन चन्द्र सोरगियारि, मिरु बर' खौसेथि सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि बादल मोसाहारि, दखरा बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि दैदेननायाव काजिगावनिफ्राय जागायनाय गोजोन आरो खौसेथिनि इउपिपिएल पार्टिनि बाइक रेलि थामहिनबा मटर साइकेल रेलि खालामनाया बिश्वनाथ जिल्लानि गहपुर दैमालुसिम सहैबाय। गहपुरसिम सहैनानै राजु कुमार नार्जारिया बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै खुलुमो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंथिदों दि बिटिआरआव फैबाय थानाय समाव गं 40निफ्राय लानानै गं 60 बियाब दाहोगोन। राफोद इउपिपिएल आरो गोग्गो बिटिआर दानायानो इउपिपिएलनि बाइक रेलिनि थांखि बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि। बिथाङा चिरां जिल्लायाव फिन सोमजिदों अन्थाइ बालानि उदखार। गोलाव सान सिगांनिफ्रायनो चिरां आरो क'क्राझार गेजेरजों बोहैलांनाय सम्भाबती दैमायाव इनाय जेसिबिजों हा जावखांनाय थामहिनबा अन्थाइ बाला जावखांनाय खामानिया सोलिबोदों। इनायै फालांगि खालामबोदों सानैसो सुबुं जाय अन्थाइ बालानि फालांगिरिफोर। साननैसो सिगांनिफ्राय चाहानुर जामाल जुनाइमियानि दैदेननायाव सोलिदों बे अन्थाइ बाला जावखांनाय खामानिया, जेराव सम्भाबती दैमानि बिखायाव गेदेर गेदेर मिसिंजों जावखांनानै अन्थाइ बालानि क्वारी खालामनो नाजागासिनो दं। बे समावनो दैमा सेरनि गामिनि सुबुंफोरनि अजद होनायाव फालांगिरिफोरजों दान्थे बिदान्थेबो सोमजिदों। अन्थाइ बाला फालांगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव सोमजियो नांलायनाय जाथाय। थांनाय माखासे सान सिगाङाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन चिरां जिल्लानि बिजनीआव जालांनाय मोनसे समाजनि मुगैथाव आरो लाजिथाव जाथायखौ, जेराव भारतारि रौनिया हान्जानि आजिरा मोननाय ब्रज कुमार बुंनि ब्रह्मआ जाय 62 बोसोर बैसोनि, बिथाङा सासे 8 थाखोआव फरायफुबाय थानाय हिन्जावसा 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम होदोंमोन। जाय जाथायखौ लानानै गामि, ओनसोल, जिल्लाजों लोगोसे बर' समाजनि गेजेरावनो मोनसे रागा जोंखांनाय, लाजिनांनाय जाथाय आरो समाजनि इनाय आखुआ नुजादोंमोन।
थिग बेबायदिनो हारियानानि गुरुग्रामाव सोमजिदों एखे जाथाय। जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोदों नखरनि सुबुङानो। बे जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजादों आरो दायनिगिरिखौ दासिम मिथिनो मोन्दोंब्लाबो दासिम हमनो हायाखै, जेराव जाथायखौ मावनानै दायनिगिरिया खारखुमानानै दं होनना मिथिहोदों। दा पुलिस बिफाना बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय मालिपारा दालाइ एबसुनि आफादगिरि बिबान रुजुननानै हारिनि हाबा मावबाय थानाय उकिल दैमारिया हां लानायाव जेंना सोमजिनानै दिनै फुंबिलिनि 5:30 रिंगायाव बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव अबथिरा रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायाव नखरजों लोगोसे ओनसोलनि दुखुनि थासारि लाबोदों। जोबथारनायाव शुक्रबारनि फुंबिलियाव जुबिन गार्गनि बारग' मेनेजार तरमेश मित्तला CITनि मावख'आव नुजाथिदोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव SI-फोरा जुबिन गार्गजों लोब्बा थानाय जाथायनि सायाव बिबुंथि होनो थाखाय माखासे सुबुंफोरखौ लेंहरगासिनो दं। बे समाव जुबिन गार्गनि थैनायनि 50 सानसो उनाव तरमेश मित्तलखौ CID मावख'आव लिंहरनाय जादोंमोन। बेनिखायनो 2025 मायथाइनि 7 नभेम्बरनि फुंबिलियाव बारग' मेनेजार मित्तला CID मावख'आव नुजाथिनानै SI-नि सिगाङाव बिबुंथि होदोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रांखावरियारि बेले-बेजे जानायनि उनाव तरमेश मित्तलखौ लिंहरनाय जादोंमोन। मित्तला जुबिन गार्गनि मेनेजार महरै गोबाव समसिम खामानि मावबोदोंमोन। थेवब्लाबो तरमेशखौ गावनि सामलायगिरि बिबाननिफ्राय उदां खालामनायनि उनाव सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गनि सामलायगिरिनि बिबान लादोंमोन। सिद्धार्थ शर्माया तरमेश मित्तलनि हेफाजाबजों जुबिन गार्गनि मेनेजार जानायनि थाखाय मुलाम्फा जादोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि जाथायनि उनाव सिद्धार्थ शर्माया बावैसो सिगां आयेननि आवथायावनो दं। नोंथांमोना आयुर्वेदिक आरो फुजा पार्पना होनायजों बेमार फाहामनायखौ फोथायोना? जुदि फोथायो अब्ला थाबैनो नोंथांमोना खौरां लाहरनो थाखाय 6900558978 96788087771 नङाब्ला 9394986806 अनजिमायाव थामहिनबा जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। गासै बेरामनि फाहामथायजों लोगोसे खाफालबो गेवहोनो हायो। उथ्रिसार शिव मन्दिराव। मानोना उथ्रिसार शिव मन्दिराव नोंथांमोननि गासैबो देहानि जेंना आरो खाफालनि रिफिनायखौ लोगो लोगो फोरमान होनो हायो होनना बुंथिदों बिथां अजा बिराज मोसाहारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय कंग्रिं ओनसोलनि अक्सिगुरि गामियाव नोंथाङा मोनगोन बे फाहामथायखौ। गावनि मुलि आरो फाहामथायजों गोबां सुबुङा जिउ रैखा मोननायजों लोगोसे साख्रि बाख्रिबो मोनबाय होनना बुंथिदों बिथां बिराज मोसाहारिया। सनितपुर जिल्लानि राङापारायाव हाग्रानि मैदेरफोरजों दाङाबाजि सोलिगासिनो दं। हाग्रानि मैदेरनि फालोआ हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै थाग्रा जायगाफोराव हाबनानै माखासे ओनसोलफोरनि माइ आबादखौ खहा खालामलांदों। जेराव हाग्रानि मैदेरनि फालोआ गोमोन आबाद माइखौ जानायजों लोगोसे खहा खालामलांदों, जेराव गाग्लिनानैबो गालांदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बेबादिनो बृहस्पतिबारनि मोनायाव माथाम हाग्रानि मैदेरा राङापारानि सेसा रेलवे गेटनि साखाथियाव थानाय माइनि फोथाराव हाबदोंमोन, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदोंमोन। हरनि समाव जायगानि सुबुंफोरा बमा गावनानै आरो हस्रिखावनानै फालोखौ बागाननिफ्राय फोथारसिम होखारहरनो हादोंमोन। साननि समाव साहा बागानफोराव बेरायबाय थानाय हाग्रानि मैदेरनि फालोआ हर जानाय लोगो लोगोनो गोमोन माइ आबाद फोथाराव ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। फोथाराव गोमोन माइखौ जानाय हाग्रानि मैदेरा आबादारिफोरखौ गिखांनायबो सोमजिहोदों, लोगोसे आबादारिफोरनि खहाबो खालामदों। थांनाय सानखालि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म बिथांनि मेलनि मासि लानानै सामलायनायाव जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि थार मोनथाय आरो बायदि बिथिंनि सुफुंजायै माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जालाङो आरो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि सोरखारनिसिम मावफुंनायनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों जोंनि दाबिफोरखौ गथायनाय एबा फोरमायनो थाखाय थि थांखि लानाय जायो। मेलाव बाहागो लायो कार्बि आंलं जिल्ला बर' मोखां आफादनि मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारि बिबानगिरि आरो जिल्लानि मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसेनो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि बारग' मावफुं सोद्रोमा शरद बर', मिरु बर' गुदि फोरोंगिरि आरो आफादनि मानगोनां आफादगिरि मदन चन्द्र सोरगियारि, मिरु बर' खौसेथि सुबुं आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बादल मोसाहारि, मिरु बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि तानेश्वर गयारि, दुलाराय बर'
बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि मन्टु मोसाहारि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। रायजोनि दाब दाब जिल्लायाव मोनद' हारिनि सुबुंफ्रा गोबां खेब सोरखारनि हेंथायै गावसोरनि दाबिखौ लानानै सोमावसारबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। मोनद' हारि जेरै मरान, मटक, कच, राजबंशी, आदिबासी बिथांमोना गावसोरनो एसटि मर्यादा थामहिनबा एसटिनि थामोनथा होनांगौनि थाखाय बिजेपि सोरखारनि हेंथायै प्लेकार्ड लानानै सोमावसारदों। थारैनो मोनद' हारिनो एसटिनि स्टेटासखौ सोरखारा होमारगोन ना? थारैनो भारत सोरखारा मोनद' हारिनो थामहिनबा मोनद' ट्राइबेल नङै सुबुंफोरनो एसटिनि थामोनथाखौ सुफुंनानै होमारगोन ना? जायनि थाखाय थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरा गोबां खेब माखासे आफादनि जथायै बाहागो लानायजों सावरायनायबो जादों। बेबादिनो बिटिसिआव फिन आदिबासीफोरा एसटि दाबिना सोमावसारदों। क'क्राझार जिल्लानि काजिगाव नेशनेल हाइवेआव आदिबासीफोरा एसटिनि थामोनथाखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।